जेम्स बसुमतारी फैगौ बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै बे क'क्राझार लकसभायाव खुनुदिन देरहानो हाया। देरहानायनि खुनु बिपिएफआ बेवहाय चान्स गैया। आमगुरि ओनसोलनि आइ आफामोन, बिदा फंबाय, बिब' बिनानावमोन, ইতিমধ্যে যিখিনি কথা আমি জানিব লাগে নিৰ্বাচনত আমাৰ দায়িত্ব কি, এই কথাটো নিশ্চয় আমাৰ নেতৃস্থানীয় ব্যক্তিবিলাকে ভালদৰে বিতংভাৱে বহলাই বুজাই নিশ্চয় কৈছে। আৰু ইয়াত মই বেছি কি ক'বলগীয়া আছে বুলি মই নাভাবোঁ, কাৰণ আজি বহুত বেছি প্ৰগ্ৰাম হ'ল। ৰাতিপুৱা ঢলমাৰাত গ'লোঁ, ঢলমাৰাত মোটামুটি 95% বিপিএফ আছিল। যেতিয়া চিডলি সমষ্টি মই 3বাৰ বিধায়ক হৈছিল, মন্ত্ৰী হৈছিল আপোনালোকৰ আশীৰ্বাদত, সমষ্টিবাসীৰ দয়াত। এই উত্তৰ অঞ্চলৰ পৰা যেতিয়া কাউণ্টিং চলিছিল, ক'ৰবাত হাৰি যায়, ক'ৰবাত জিকি যায়, ক'ৰবাত হাৰি যায়, ক'ৰবাত জিকি যায়, গৈ গৈ ঢলমাৰাত যিটো বাক্সাটো যেতিয়া খুলিব, তাতে আমি সদায় জিকিছিল। আৰু এই বিপিএফ ৰাইজ তথা এই অঞ্চলৰ বিপিএফৰ নেতা কৰ্মীসকলে আজি সকলোৱে কি বুলি কয় ইউপিপিএল ৰাজনৈতিক দলত ঢলমাৰা অঞ্চলৰ ৰাইজে আজি যোগদান কৰিলে। বইবা হাপি যোগদান কিয় আহিছে, এই কথাটো ইমান ক্ৰিটিকেল, বহুত হিবিজিবি ভাবিবলগীয়া কথা নাই। এইটো হ'ল সময়ৰ দাবী, পৰিস্থিতিৰ दाबी। समनि बियो थिननाय एबा समनि दाबी खालामनाय, बे बाथ्राखौ आङो दाख्लैनिफ्राय बुंबाय थादों। बे आमगुरियावबो निसिमा ओनसोलावबो बे बाथ्राखौनो आं बुंगोन। बेवहाय गाज्रि मोननाय, उसुबिदा मोननाय, लाजिनाय, आख' फिख' मोननाय बिनि जेबो खोथा गैया। कारण जोङो 2014 सननिफ्राय बिपिएफ हिसाबैबो बेवहाय एमपि दारायनानै देरहाफेराखै, इउपिपिएल एबा पिसिडिआर हिसाबैबो बेवहाय देरहायाखै। बेखौथ' बयबो गोसोआव दं। काउन्सिलखौ सालायदों, सोलाय सोल' खालामनानै सालायनो हादों। एमपिआ 10 बोसोर जाबाय, बेवहाय ना पिसिडिआर देरहाफेरदों, इउपिपिएल देरहाफेरदों, ना बिपिएफ देरहाफेरदों। खेबनै एमपि जोंनि आखाइनिफ्राय बारलांदों। सोर देरहादों? যেজন ব্যক্তিয়ে বড় অনাবড় জাতি, ভাষা, ধর্ম বিভাজন কৰি পেলাই ৰাজনীতি কৰিছিল, সেইজন ব্যক্তি নৱহৰণীয়া হীৰাহৰণীয়াই 10 বছৰ আমাৰ এই কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টিত প্ৰতিনিধিত্ব কৰিছিল। আমি কি পালোঁ? जों मा मोनखो? আমি পিছুৱাই গৈছোঁ, একোই পোৱা নাই। আমাৰ মাজত সন্দেহৰ ভাৱ সৃষ্টি হৈছে, বিভাজন হৈছে, ভুল বুজাবুজি হৈছে। এমপি বুলি আমি কেতিয়াও লগ পোৱা নাই। এই পৰিস্থিতি আজি নাইকিয়া হ'ব গ'ল, শেষ হ'ব গৈছে। बे जोबनो नागिरदों, बेखौ फोजोबनायनि बेबस्था खालामदों। माब्रै? बियो दिनैहाय एनडिए नेशनेल डेमोक्रेटिक एलायन्स, मानव गेदेर प्रधानमन्त्री जोंना नरेन्द्र मोदी मानगोनां बिथांनि दैदेननाय, आसामनि जोंनि चिफ मिनिस्टार जोंहा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा मानगोनां बिथांनि दैदेननाय, आरो जोंहा बड'लेण्ड काउन्सिलनि एबा इउपिपिएल राजखान्थि हान्जानि मानव गेदेर आफादगिरि जोंहा प्रमद बर' मानगोनां बिथांनि दैदेननाय, आरो गोबां इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि मोनसे साननाय हनाय बुजाफरा चिन्ताधारानि गेजेरजों बे बर' अनाबर' बे परिस्थितिया, बे परिबेसा दिनैहाय जोबफैनायनि लामायाव फैबाय। दा बेखौ जोङो जोंनि आइ आफा रायजो राजाया बेखौ मोनसे खाबु, अपरचुनिटि, सुबिदा हिसाबै जों बेखौ लानांगौ। देग्लाय इउपिपिएलनिफ्राय एमपि देरहानाय खाथां जाबाय, बे खोथाखौथ' जोङो दिनै प्रमान मोनबायना। बे दिनै स्पष्ट जाबाय। क'क्राझार लकसभा समष्टियाव दिनै इउपिपिएलनि बिजाथि एबा जोंनि स्थानीय एमएलए मानव गेदेर जयन्त बसुमतारी मानगोनां बिथां, बिजेपि एजिपिजों समर्थन होजानाय बे बिथाङा एबा इउपिपिएलनि केन्डिडेटआ देरहानाया बियो 100% बे खोथा। बेवहाय खुनु शक्ति आरो बेखौ लाखिनो हाला। दा बेबायदि एनडिए हिसाबै जोङो मोनसे मोजां परिबेस खालामनानै देरहानायखौ जोङो दिनैहाय निश्चित खालामनो हाबाय। दा बे हिसाबैनो जों बयबो बेवहाय ज' जानांगौ। बेवहाय जों ज' जानांगौ, कारण बिपिएफ हिसाबै खेबनै जेनथारदों, हाथाराखै, बेसेबांबा उनावसो थादों। आरो दिनैनि परिस्थितियाव फैगौ बिसायख'थियाव बिपिएफ हिसाबै बे क'क्राझार लकसभायाव खुनुदिन देरहानो हाया। देरहाया
देरहानायनि कुनु बिपिएफआ बहाय चान्स गैया आरो बिपिएफ हिसाबै फैगौ लोकसभा इलेक्शनल' नङा फैगौ बिटिसि इलेक्शनावबो बिपिएफआ देरहानायनि कुनु चान्स गैया परिस्थिति এনেকুৱা হল অকল অহা লোকসভা নির্বাচনত অকল বিপিএফে হারিব এইটো কথা নহয় আগন্তুক বিটিসি নির্বাচনতো বিপিএফ ইয়াত কোনো স্থান নাই যেবো গিলা हाया परिस्थितिया दिनै बिदि फैदों दा गतिके समजों गोरोबनानै समयनि दाबिखौ जोङो सन्मान होनानै जों सिगां जेम्स बसुमतारी नाथाय दिनै बिथांनि साननाय हनायजों बिथां लुबैनाय बायदि बिथाङा रायजो राजाखौ जेरै लानानै थांनो नागिरदों बे खाबुआ बे परिस्थितिया बे समा बिपिएफनि थाखाय नङा हाया बे जाग्रा जिनिस नंला बियो बेखायनो जोङो दिनैहाय बयखौबो आं दिनै खावलायदों जायफोर बिपिएफ हिसाबै दङ बा ओरैनो गेजेराव ओरै थांहां ओरै फैहां जानानै दङ फै जोङो बयबो ज' खौसेयै थालायनानै जोंखौ गोख्रों खालामनि भबिष्यत जोंनि भबिष्यतखौ जों जाहाथे गोख्रों जोंनि जौगानायनि हाबाफारिखौ जों जाहाथे मावफुंनानै लानो हायो मेन उद्देश्यआ बे बहाय लाजिनाय असुबिदा मोननाय बोरै इउपिपिएलआव थांनांगौ बोरै हाबहैनांगौ बोरै सोरनिबा सिङाव थाहैनांगौ जइन जानांगौ बेबायदि एथ'ग्राब जोङो माने सानब्रेनो नाङा एकदम सिम्पल साधारन भाबै जोंहा ज' जानायनि समा फैथारबाय समा थिनथारबाय जोंहा ज' जानांगौ बेनो खोथा आरो मोनसे खोथाखौ जोङो एसे गोथौ आरो बिसार खालामनानै जों रायलायबावोबा बेखौ आं मोजां मोनगोन जों एसे माने जिनिसखौ सिरियास जा जों एसे बुजिनो सेस्था खालाम जे प्रत्येक इलेक्शनाव जोंनि ओनसोलाव बर' अनाबर' राजनिति एबा बिभाजना जायोमोन आरो जेलानो बिसायख'थि जाबाय हेला मा जायोमोन बे हिरा सरनियाया एमपि इलेक्शनाव मा बुङोमोन जे बिटिसि सुक्ति बातिल बड'लेण्ड एबा काउन्सिल बिटिसि ओनसोलनि गाव कर्तन बेखौ बुंनानैनो बे भट लायोमोन देग्लाय जों बयबो खोनासंदो जोङो निश्चय बयबो नोजोर होदों जे देग्लायनि बिसायख'थियाव कोनो बिटिसि सुक्ति बातिल एबा मा होनो बेखौ अनाबर' गाव बड'लेण्ड एबा बिटिसि ओनसोलनिफ्राय कर्तन दाननांगौ होननानै रावबो डिमान्ड खालामाखै बे समया मानिफ्राय मायाव फैखो जि समाव सुक्तिखौ बातिल खालामनायनि थाखाय दाबि खालामो जि समाव बड'लेण्ड ओनसोलनि अनाबर' गामिखौ दानख'नायनि खोथा बुङो आरो बेखौ बुंनानैनो देरहायो खिन्थु दिनै बे सोदोबा बे रावा बे लेक्सारा बे बिबुंथिया दिनैहाय गोमोरफैबाय आरो बे बिबुंथिया बे रावा बे सोदोबा जोंनि थाखाय रावनिबो थाखाय मोजां नङा बेखौ जों दिनै मोनफैनो हाबाय बे परिस्थितिखौ जोंनो नांगौ आरो बेनो जोंनि भबिष्यतखौ निर्णय खालामगोन बेनिखायनो बेबायदि समाव गोनो गोथो साना लाबानो राजखान्थि एबा पलिटिकेल पार्टी राजनितिक नोजोरजों नायालाबानो एसे जोंनि माहारिनि खोथाखौ सिन्था खालामनानै 10 बोसोरनि उनाव एनडिए हिसाबै जोंनि जयन्त बसुमतारी मानगोनां बिथांखौ जे जोङो दिल्लीयाव फाथायहरफिननो हानोसै बिनिख्रुइ बाख्नायथाव देरगाथाव साबसिन मोजां मोननाय दिनैनि दिनाव जोंनि न'खराव मा बाथ्रा जानो हायो देलाय बेनो साबसिन नङा होमबा गतिके बे साबसिन मोजां समखौ बयबो जाहाथे बयबो बाहागो लालायो बे खोथाखौसो जोङो दिनैहाय रायलायनांगौ उसुबिदानि जेबो खोथा गैया फैगौ दिनावहाय जोङो बे बिसायख'थिया जोबथोंसै बिनि उनाव जों मोजाङै आरोबाव बाथ्रा खोथाफोरखौ जोङो बिजिरनानै रायलायगोन समा गुसुं जादों दिनै फैगोन समाव सेक्टरनि सावगारियाव मोजाङै बयबो भटखौ होदो माने रेकर्ड मार्जिनाव जोंहा देरहानि बे ओरैनो साधारन हाजारनि खोथा नङा जिखिनि जों हिसाब निकास खालामनानै मोनदों 3 लाखनि बारा भटआव सेक्टरा देग्लाय एमपि देरहागोन जयन्त बसुमतारी बिथाङा एमपि जागोन फाइनाल गोजोन्थों।